Jotono ani channel làm sogo. जों दिनै बुमा बुहागोरै अनजुदाय सरना बाय मालायनो हानै थांलाय दंगो बरफनो बखा बाजार नानि ताय कक बिदिर रना बागै जों थांलाय दंगो आबो पाव सारानि गेगे जों अनजु संनानै सबायजा अनजुदाय सरना जोंनो फाइदिनि सुबाखा सिनि दाखु जदुरन बालायखोनो बर' गाहाम जबानाय मामा बर' सुबाखा जों जागासिनिया फाइ दङ दा आमाबो फाइखे तामनि बारै इनके आमाबो जेफोर जों ससियेल मिडियाबो नुखा अनजुबाय सरनानो 1.5 बोसोरसोखा दा फुजिमेसो बरबाय फुनबाय गोदाल जे मानसा किसे किसाखौ बरनो सुबाय दङ दा आंनावबो गोजान मुसंगो जे बर'नि बुमा बुहा गोरै के बर' खरंनिबो टिउसन परि उइनायसे सलि दंजावो बर परिबो दंलायो गोसों बर'नि न'फ्राव नुखा गोसाय मानो बर' गोसो खस्थ'बो दं गानि कय मुंगा के गामिनि बर'नि MLA MDC के जे दफानि सामं दांनाय दफानो हामजागनाय ताय गुबुन रावबो बर'नो सुबा नांथों तामनि बागै गोसों बर' मुनि सुबा जों खर'सो ताय खर'सोनो खारिमना नांगौ जुबाना नांगौ जोंबो गोरैनो जुगियानो हायफोनो बर'नो तेबो जुगिया नुबैनायसो जे मानसि सुबावो हायथेनो आं जतनो कयना मुसुंबो नरबो सुबादि हाय खारिमनाय सोंजा बर'नि बिसिंथिबो सालसा दफानि गाहाम गानो जों किसे किसे सुबा माबायनो सिनि गोबां दफानि सामो दांजागानो माने आं कयथ' खालायो ताय आं गबगो जे आसु नंसिथों जे बर'नोबो सावो तावानाथों जों दङ जों जतनो दफानि बर' दङ जदुदन बबो गामिनि बर' जे बबो सुबानाय सुबायबो दङ गोसों बर'निफ्रायनो जों बयदोबो दङ आसु नंसिथों बे ताय खोनासंनो जों